हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि YouTube चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायफिननाय थाबाय। दायो जोङो नै अमानो थाखाय आदार होनो नागिरदों थास'। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला जोबजासिम नायलांनांगौ। नैया अमानि थाखाय जेबो आदार गैया नालाय बेनि थाखाय अफ्रिबो गैया गुन्दैयाबो जोबोद खम। ओमफ्राय नैया जोंहानि आइया थास' हागासिनो नैया बारियाव आफैदों। एसे हाखांबाय नैया जाहानि अमाया माब्रै ओमफ्राय मानैया आंनि मानैया आइनि ओमफ्राय आंनि फिसा फिसा आइनियाबो नायनोसै दाथ' आरो बेमार फायसोदो दा अमा थैसोदो ओमफ्राय जानाया थैनाङाथो भगबान इसोर बोराइ बाथौ थैनाङा दे जानि अमाया थैखानाङा हाननानै बायनायनि सिमां दङ। Ada ayo ada, antara dekai ganda, selesai. Serba baino nama, baino ba khobor hoban jabai. Pan genne ya, bisa mani dong, derbai.